बाबाय मा सानबाय थाखोब्रा बादालि फैदो टापुं दै लाफुथुं होननानै बुंनोसै आयु बाला मा होननाय जादों बेलाय माने सानस्रिनोसै होननानै बुंनाय जादोंब्रा आं सानस्रिनो रोङा मानो सानस्रिनो रोङा जानांगौ जाखोब्रा मालाय होथारो माथो दाउस्रि देलाया आब' दाउस्रि देलाया रोंबाबो आं रोङाना जेबो नङाब्रा आं फोरोंगोन ना फै आं गियोहाय फैब्रा फै सानस्रिनोबो सोलोंनांगौ फै आं थासान्दियावलाय मानो गिनांगौ जाखो फै आं गियो होनबायना आच्छा मोनसे खोथा नों सानस्रिनो लुगैयोना लुगैया लुगैयोबा सानस्रिनोलाय नाथाय रोङाबा मा खालामनो दे रोङा होननानै थायोब्ला मोनसेबो खामानिखौनो रोङा मिथिबाय आरो जों गासैबो खामानिखौनो बिमानि उदै सिङाव थानानै रोंजोबाब्रा बेनिखायनो आं फोरोंगोन ना फैदो बादालि सना फैदो आं सानस्रिनो फोरोंगोन ना अके बिदिबालाय फै आयु बाला गोथौआनो माथो जेबो गोथौ नङा फै बियो एसे थौलेबावसो आयु बाला बांद्राय गोथौआव थाङा दे जेबो नङालै बादालि आं दङना आं सानस्रिनो फोरोंगोन दे मानबायनाय बायदि जालाय अके बिदिना दे आथिंखौ गोजौआव थिखो दे बेफोरबायदिनो खालाम ओमफ्राय आखाइखौ सोमाव आथिंखौबो माबा दे जादों बिदिनो दावलांबाय था दे आंखौ हमथाबाल आं गियो आं थानायावलाय मानो गिनांगौ जाखो दे जादों दे हगारनाङा दे बिदि गिबाय थाबा बोरै जानांगौ जाखो सानस्रि दे जादों दे आं हगारसै दे एबार बालि हेगारनाङा हेगाराब्लालाय बोरै रोंनांगौ जाखोब्रा दे आं हमथागोन सानस्रिबाय था दे आंखौ मानो हेगारखो दे सानस्रि जेबो नङा दे सोलों मानो रोङा बेलाय गियो नामा दे आंनिसिम दावबो दे दावबो गियो नामा आदा थफिरां बाजैया गबोबाय गबोबाय आयो सोर जाखो नोंलाय सोर बिदि खानानै दोनखो नोंखौलाय मा होनखो बुजिलाय लाङासैहाय आं दाउखा आबा सोर खानानै दोनखो बेखौ आफाया खानानै दोनदों आफाया मानोबा सिखावफोरसो खावनो फैदोंमोन ना मादोंमोन बेलाय फैरानिखौ खावनो फैदोंमोननो बे नेवला होननाया बेनो ना बेनो बिनिखायनो खानानै दोनजादों आरो मानो खावनो फैनांगौ जाखो बेलाय सिबां उन्दै गथ'खौलाय दासो फरायफुनायखौलाय बेनिखायनो आफाया खानानै दोनदों बेखौ न'नि मानसिफोरखौ लिगैदों खोमा दालाय आंलाय मा खालामनांगौ जाखो खेवनानै होनांगौ ना मानांगौ जाखो खेवनानै होबाबोथ' खारगोन बियो थाथ'थोंसै बिदिनो दाउखा आबा नायबाय थालाय नोङो बेखौ गसाय आं जेखौ नुदों नोंबो बेखौनो नुदों ना आयो माथो खानानै दोनदों बेबा सोर जाखो बेलाय आंग्रिमोनदि आबाहाय जोंहानि फिसाजोखौ खावनो फैदोंमोननो बिनिखायनो बिफाया रागा जोंनानै खानानै दोनदों दा बेखौनो न'नि गार्जेनखौ लिंहैनो नागिरदोंदां गसाय मानो सिखाव खावनो फैनांगौ जाखो बेलाय जाबावगोनलाय जुगा दा बिमा बिफाखौ लिंनो थांदों खोमा मानसिया गसाय ओमफ्राय महाराजानि खबर मोनदोंना गैयाहाय खबरखौनो मोनासै फन हरदोंमोन मैया हराव बिफाया खाथियाव थानानै बायदिसिना बुंना होनायखौ खोनानानै फनखौनो दानबाय दासिमबो फनानो सुइच अफसो आयो बहा दङ बेबा गुवाहाटियाव दङ होननानै बुंदों मानसियाथ' जोंहानावबो थांदोंमोन नोंसानाव थांदोंमोन जोंहानाव थांदोंमोन आं लामायाव फावगालिखौजों बेखौजों लोगो मोननानै जोंहानाव लिंनानै लानानै थांदोंमोन आं हरावनो ओंखारलांबाय ओमफ्राय मानोथो खोन्थाहरासै सोरांबा खोन्थाहरगोन साननानैनो खोन्थाहराखैमोन आङो ओमफ्राय हरखाबनो बिसोरखौ खारगोन होननानै आं सानथाराखैमोन खोन्थाहरबानो जायोमोन ना मालायनि फिसाजो लांफालायनाय खोन्थाहरनांगौमोन ना नोंसोरबो जोंहा सानदोंमोन फुङाव खोन्थाहरनोसै होननानै हरखाबनो बिसोरखौ थांगोन होननानै सानथाराखैमोनलै अब्लाबो एसेसो सुलादफोर हरनायमोनब्ला दालाय सिलाय गोदाव सोराव जाहैयामोन ना बिसोरबा दाबा मायाव दंहैयो मा खालामहैदों बिसोरबा हनै बिफायाथ' मालाय नागिरासो होनगासिनो जायखि जेरावखि थाहैयासो जागासिनो जोंनाबो गोरोन्थि जाबाय हराव खोन्थाहरिया खोन्थाहरनायमोनब्ला गथ'फोरा दिनै थागौमोन जोंबो सानाखैमोन बिदि हरखाबनो ओंखारलांगोन होननानै दा जोंनि रायलायनायखौसो खोनाबायनानै खारखोमा लांखोना माखोथाय जोङो फुङाव न'आव खोन्थाहरनोसै खोमा होनना बुंनायखौनो गावसोर खोनाबायदां नोंसोरालाय मानोथो फुंखौ नेबाय थानांगौ फन खालामनानै खोन्थाहरबानो जायोमोन ना एबाव राजाया दंफैयो
माखौथो खोन्थाफैफ्लागोन नोंसोरलाय माखौथो खबर लाफ्लाफैखो नोंसोरबो गावबागावनि फिसाजो फिसालाया गोमाबासो मिन्थिगोन दा गोमायैयावलाय माथो मिन्थिबावनो नोंसोरलाय दासो नुजाफैनाङा बेवहाय ओंखारलां निमाहा होदोलै जोंखौ आंनि फिसालाया माबा मोनसे जाबा नोंसोरखौ निमाहा होबा मोनफिनगोन नामा ओंखारलां न'नि मानसि जानानैबो नोंसोरो जेबो खामानि गैया ओंखारलां खोमसि नों गोरोन्थि बुजिबाय आं जेबो बुजियाखै ओंखारलां मानसिया बिराद रागायाव दङलै थ' ओंखारलांथ'नोसै हाफांमोननाव खबर हैनोसै दे हांग्रिमोनदि एमाव राजायाबो बुजिग्रा जाबाय बुजिखायो बियो आसा खालामो बिसोर जेराव दङ मोजाङैनो दङ थांदो थां जेबो खोनासंनो गोसो गैला दे होमबालाय हायोबा जोंखौ निमाहा होदो निमाहा सिमाहा गैया थां ओंखारलां न'नि मानसि नङा बिसोरो न'नि मानसि मोनबा हरावनो खोन्थाहरगौमोन दासो माखौ खबर लाफ्ला फैखो बिसोरलाय गाव गावनि फिसाया गोमाबासो देहायाव नांगौमोन दा थाथों बेखौ खेवनानै दाहो दा बिमा बिफाया मा खालामो खालामफैथोंसै जेरैबो जारलायानो जोबला आरो मा जालायखो बाजैया फख्रियाव गबोदों दा बेखौनो डाक्टरनाव लानानै थांनो नागिरदों आं बिदिसो जाना थालायबाय मानसिनाव दैया हाबजोब्बाय आं थाबैनो लानानै थांनोसै नोंहालाय मा नायबाय थाखो आं सानस्रिनो रोंबाय होननानैसो सानदोंमोन बेनिखायनो आं बारा ताल लायाखैमोन सिरिथा नों सैमा आंखौ निमाहा होदो आफा दाउद माखौ नायबाय थाखो बिहामजोजों मानो थांफायाखै र' थांबानि नुबायना बिमा बे थफिरामनाव हिनजाव जोरनाय नङा आंबो बेखौनो सानदों माथो हिनजावखौनो मोजांखौनो थाल लानो रोङा बेलाय खेबसेबो हिनजावखौ गुवाहाटियाव गारबोबाय दाखालिबो बमाजों गारलाबाय आरो दिनैबो गबो होलायबाय सोर हिनजावा थावरिगोन बिजोंलाय बेनोथ' सोर हिनजावा थावरिगोन बिजों एबाराव आंनि फिसालाबाबो आं निमाहा होला बेखौ बिहामजोआल' जुदि माबा मोनसे जाबावथों बिहामजोआल' जुदि गाज्रि अखथन मोनथों गला बियो आरो बेबाराव नोंबो बिमा जानानै नोंबो बिनि दायफोरखौ होथेबाय थानाङा खोनाबाय दे जागोन एमाव राजा जों हटेलाव थाबाय थाबा जोंनि फैसाया थाबैनो जोबगोन माथो जोबगोनथ' आरो बेनिखायनो रुम भारा गोदान नागिरनांसिगोन जों माला नागिरगोन आं खामानि मोनगोरबा आं गाबोन इन्टारभिउ होगोन ना आंनि इन्टारभिउआ जानाय लोगो लोगोनो रुम भाराखौ नागिरगोन दे जागोन दे नोंबो खामानि मावदो आंबो खामानि मावनोसै नङा होमबा ओमफ्राय मोनसे खोथा नों फरायनो गोसो दङना गैया माथो फरायबावनो आं फरायला आंहा नोंजोंनो थाफाबाय थानांगौआ बिदि नङालै नों आंजोंबो थाफा आरो फरायनांगौबो ना मानो होननानै बुंब्ला नोंसिनि आइ आफाया बेसे फरायहोनो गोसो जादोंमोन नोंखौ बेनिखायनो नोंसानि आइ आफानि सिमांखौ आं माबानानै होगोनब्रा आं फोरोंगोन ना नोङो एडमिसन लाफिनबानो जाबाय मिथिबाय जागोन दे नों जेखौ सानो आं बेखौनो अरायबो खालामफागोन नोंजोंनो आं अरायबो थाफागोन हैनाबाद लानजाय थेमफाद दे साया जादो रुटिया जादो ओमफ्राय दा सनारिनाव थांगोन दे मानि थाखाय जोंनाव फैसाया बारा गैलाना बे आसानखौ फानहैनोसै नोंसो मा सानोलै आं बे डिसिसनखौ लाना होफानो हानाय नङा जेबो नङाना माथो खालामनो थांना थानो थाखायथ' मोनसे राहा लामा नागिरखानांगोन ना आइनि आसानखौनो फाननोसै बिनि उनाव रुम भारा होनोसै आरो बायदिसिना बुस्थु बायनांगौ ना औथ' आरो बिराद बुस्थु नांगौ गेस नांगोन टेबोल नांगोन बिसना नांगोन जि नांगोन कम्बल नांगोन दाथ' हटेलाव थानायखायसो मोनबाय उनावहायथ' जोंनो पार्सनेल नांथारगोन ना बापरे रायजो जानाया बेसेबां बुस्थु नांथारगौ जागोन ना आंथ' जेबोखौनो मिन्थिया एमाव राजा आइयासो गासैखौबो नायजोबनानै होयोमोन आंबो बारा मिन्थिया थेवबो मिन्थिनांसिगोन ना दा हाथायफोराव सोंहैना नायसै नामा कम्बलफोरा बिसनाफोरा बेसेबां लायो मैगं थाइगंनि दामफोरा दे जागोन आच्छा थाइबानि लारु दिनै गुवाहाटिनि हाथायाव बेसेबां दाम लायो बेखौ सोंहैना नायनोसै औ दे साहाया लोंदो नोंबो लोंदो मा जाबाय थायो नोंहालाय दहायसो नोंनि हिनजावा मोजां जानानै थांलायबाय आरो लोगो लोगोनो दैयाव गबना फैलायबाय माथो बुंबावनोलै डक्टर बाबु आंनासो दिनफोरा मोजां नङा खोमा बेनिखायनो जाद जागासिनो नों मानसिया गावसो थिग नङा नोंखौसो ट्रिटमेन्ट खालामनांसिगोन बायदि मोनबाय आच्छा नों बिनि मा जायो आं बिनि फंबाय आच्छा फंबाय नोंसानि नंदाखौसो मोजाङै नायनांसिगोन जाला बे मानसिया मा जाजाद खालामनानै लाबाय थायो गावनि हिनजावखौनो बिदिबा सोर हिनजावा नोंजों रायजो जानो हानो बेनिखायनो एसे सानै हयै थाल लादो आच्छा जाबाय दे बेफोर जाबाय आं ताल लासिगोन ओमफ्राय आंनि हिनजावा माबायदि दं दा जेबो गिनांगौ गैया मोदोमनिफ्राय दैखौ दिहुनजोब्बाय दा मानसिया रेस्ट लागासिनो नोंसोर नाहैनो हासिगोन आरो हायोबा गस्लाफोरखौ एसे मोजां गान मानसि मोजां बेमारिफोरनि हस्पिटालसो बियो फाग्ला फाग्लिनि नङा बापावै आं सानखादोंमोन ना एन्टनिय बादालिया जेबो जाया होननानै जामारासै दा
आंनि बादालि सनाया जेबो जायालै बे आदा थफिरामा माला सोलायगोन सानस्रिनो रोङि मानसिखौ बेफोरबायदि खालामनो मोनाना बादालि सना दालाय देहाखौ बोरै मोनदों बादालि सना आंजों दा रायलायदों बदतमिज रागा जोंबाय थानांलाब्रा रागा जोंबा बांसिन गाज्रि जागोन देहाया आरो आंथ' नोंखौ सानस्रिनोसो फोरोंदोंमोन ना नों सानस्रिनो रोङा नालाय बदतमिज नों आंखौ बुथारनो नागिरदोंमोन आरो बाप्पा आंलाय नोंखौलाय मानो बुथारनांगौ जाखोब्रा जेने थेने मोननाय हिनजावखौलाय बदतमिज नों आंखौ बुथारनो नागिरखादोंबाल खेबसेबो गुवाहाटियाव नों आंखौ गारबोफ्लायाखै होनलाय आरो दाखालिबो बमाजों नोङो आंखौ बुथारनो नागिरदोंमोन ना दिनैबो गब' होनानै नङा होनलाय थाइलेन्डनि हिनजाव लाबोनो थाखायनो नों आंखौ बिदि खालामदों नङा होनबा बाप्पा बादालि बिदि नङालै आंनोलाय थाइलेन्डनि हिनजावखौलाय मानो नांगौब्रा आरो थाइलेन्डनि हिनजावखौ मोननो लुगैनानै आं नोंखौ बेफोरबायदि खालामाखैना आं मानसियानो बिदिलै सना सीता नोंनि खोथाखौ बुजिजोब्बाय आं नोङो हिनजाव गदाय लानो थाखायनो आंखौ बुथारनो नागिरदों आरो मालाबो बुथारजाला आं नोंजों दिनैनिफ्राय मिथिबाय बिदि नङालै बिदि नङा थुदो न'आव थांनोसै आंखौ जेसेबां साजा होयो न'आव थांनानै होबानो जाबाय खालि न'आवल' थुदो आंनि फिसाजोखौ मा दायाव हमनानै दोनदों नोंसोर मा दायाव हमनानै दोनदोंसो होननानै बुंदों नोंनि फिसाजोआ सासे सेंग्राजों हाग्राबारियाव दंमोन ओमफ्राय माथो जाखो माने सासे सेंग्रा आरो सासे सिख्लाया हाग्राबारियाव बिदि थाजायाना मालाय लोगोजों लोगो रायलायलायदों खोमा रायलायलायनायखौबो माबा जाबाय आरो नोंसोर मिथिगौना आं सोर आं अमा राजा जों मिथिगौ नों सोर बेनिखायनो जों नोंखौ लिंहरखादों लोगो लोगोनो नोंनि फिसाजोआ सासे सेंग्राजों बेफोरबायदि हाग्राबारियाव थाहैनाया मोजां खामानि जायाखै आच्छा हाग्राबारियाव थाहैबानोखि गाज्रि जायो बे खोथा नामा मालाय खिनोबो ओंखारदों जानो हागौ हासुनोबो ओंखारदों जानो हागौ नाथाय हासुनो ओंखारबाबो खिनो ओंखारबाबो सासे सेंग्रा आरो सासे सिख्लाया हाग्राबारियाव हाबैजायाना मानि थाखाय हाबैजाया हाग्राबारियाव हाबैबानो गाज्रि जायो होननानै सोर खोन्थानाय मोजां मानसिया मालाबाबो हाग्राबारियाव हाबैया आच्छा आंनि फिसाजोआ गाज्रि जाहैबाय बिदिब्ला नोंसोरनि मथेबा आरे सेंग्रा सिख्लाफोरालाय एसेबाबो रायलायनो लुगैनानै सोरजोंबा नुजानो गिनानै हाग्राबारियाव दसे रायलायहैबाय माथो लस जाखो नोंसोरबोथ' खाबु मोनबा रायलायगोनलै आरो नोंखौथ' बिराद मोजां मिथियो आङो फिल्म गाहोगोन होननानै एलबामाव खामानि होगोन होननानै सिख्ला फिसाफोरजों लाइन मारिहैग्राफ्रा गोदान एलबामाव हाबजेनग्रा सिख्लाफोरखौ बुरखाय दैमा जिं पार्टि खालामहैग्रा हटेलफोराव लानानै थांग्राया सोरमोनलाय नोंनोमोन दा आं नङा मानि नङा आंनाव गासिबो माबा दंजोबो फोरमान दंजोबो मिथिबाय आरो बै उननिफोरालाय फेसबुकाव सिख्लाफोरनो मेसेज हरथिंबाय थाग्राया आं मालाबाबो हराखै मानो हराखै नोंसोरबायदि हौवाफोरखौ नायनो थाखायनो आं फेक एकाउन्ट खुलियो मिथिबाय आंनि फेक एकाउन्टाव नोंसोरबायदि बोराय थारखि बोरायफोरासो मेरला जानानै दङ आंखौ मिथिया साननाङा मालाय सेंग्रा सिख्ला लोगो हमलायनायखौ नोंसोर हमै बुग्रा बर'जों बर' लोगो हमलायनायालाय माथो थांखो माथो जाखो हारसा बांगालफोरजोंसो लोगो हमलायनाङा आलाय हारिफोरजोंसो जेबो जालायनाङा बर'जों बर'आवलाय मा दावराव दावसि खालामबाय थायो नोंसोरलाय माबा मोनसे जाबानो भिडिअ खालामनानै भाइरेल खालामग्रा नों माबायदि बिफा गावनि फिसाजोखौ जेबो बुंनो नागारै जोंखौसो रायदों आरे उन्दै समावलाय रायलायनायालाय थाखायब्रा जौमिननि थिनायसो बिसोरो रायलायखागोन एसे एनै रायलायनायखौ मानो बादा होनांगौ जाखो बेफोरबायदि रायलायहोबाय थाबा समाजा मा जानांगौ जाखो नुवाखै नामा समाजा माथिं थांगासिनो गासैबो खामानियानो लाइमोनफोरनि आखायावल' थाया मिथिबाय हारिखौ दैदेननाय समाजखौ सिबिनाया उन्दै लाइमोनफोरनि सायावल' थायाब्रा बिसोर मोजां फरायबानो गासिबो जाजोबगोन बिसोर हौवाफोरनिफ्राय गोजानाव थाबानो हिनजावफोरनिफ्राय गोजानाव थाबानो गासिबो थिग जाजोबगोन बे नङा बेफोर नोंफोरबायदि गेदेमाफोरनावबो थानांगौ आरो गेदेमाफोरनि गेदेमा गिदिर मानसिफोरनि आखायावबो दं मिथिबाय खालि गासिबो खामानिखौ लाइमोनफोरनि सायावल' होबा जाया लाइमोनफोरालाय रायलायखागोन बिसोरनि रायलायनाय मोनसे टाइम दङ बिसोरा गिनानै बिसोर हाग्राबारिफ्राव हाबनानै रायलायो नोंसोरबायदि मानसिनि थाखाय गावसोरथ' बा फैसा थाखा दङ होननानै बहा अट्टालिकायाव थाहैनानै थाहैखुमागोन मिन्थिया सानदों नामा नैबे अमाराजाखौ आंनि फिसाजोखौ नोंसोरो हमनानै लाबोग्रा ओइ हांगारि बेथि मा खालामदोंमोन नोंसोर नुबाय नोंसोर बेखौनो हमबाय गाज्रि साननानै बिसोर थगायदोंबो जानो हानाय थगायनाय खोथाखौ लानाङा सेंग्रा सिख्लाफ्रा बेफोरबायदिनो थगायो बेसोरा सेंग्रा सिख्लाफ्रा बांद्राय थगायो बोराय बुरैफ्रा दानि जुगनि मानसिफ्रा बिहामजोफोरा हाबा जानाय हौवाफोरा हाबा जानाय बोराय आरो बुरैफोरासो दानि जुगनिफ्रा बिराद थगायसुलि जाजोब्बाय सेंग्रा सिख्लाफ्रा मा थगायो आरो बहाबा सेंग्रा सिख्लाफोर बेरायनाय नुदोंबा सेंग्रा सिख्लाफोर ज' थाबायदोंबा बिसोरखौ बांद्राय नोजोर होनो दरखार गैयाब्रा आं बुंदोंना सेंग्रा सिख्लाखौल' नोजोर होबाय थाबा जाया नोजोरा गावबा गावनि सायावबो नोजोर होनांगौ नोंसोर मा मावदों नोंसोरनि गोसो सिङाव मा सानगासिनो बयबो दसेबाबो गाज्रि बुस्थु सानो नङा होमबा सेंग्रा सिख्लाफोरालाय दसेबाबो रायलायगोन मोजां जाफिनगोन बिदि होननानै नोंसोर हमै बुनांगौ नामा
ओमफ्राय सिख्लाफोरा बेलेग जाथिजों थांबा मोजां मोनसे नोंसोर गुबुन हारिफोरनिखौ बेफोरबायदि हमजानाय बेसेबां भिडिअ नुयो नोंसोर बेसेबां भाइरेल जानाय नुयो नुवा जोंनि भारत हादराव बर'फोरखौनो हाइस नुगोन हमनानै बुलाबायनाय मा लाब जादों दिनै जरासे बुगोन गाबोननो ओंखारगोन गोदान जरा बुबाय थानोसै नामा जाखो गावबागावनि रागाखौ गावबागावनि सुफुंनो हायै मा सिमांफोरखौ बै सेंग्रा सिख्लाफोरनि सायाव बुनानैसो हगारसिगोन नामा एसे बुजिदोब्रा रायलायबानो जमा जमा बेरायबानो गासिबो जाजोबा समाजखौ फोसाबनांगौ होननानै सेंग्रा सिख्लाफोरखौ हमै हमै बुगोन मा जादों मालाय गुबुन हादराव थां जेबबानो जाया बिसिना जेबबानो नङा बिसिना अब्लाबो मालाय हादराव बेसे जौगादों आं बुङाखै दे सेंग्रा सिख्ला बेरायहोबाय थानांगौ होननानै नाथाय नङै धल दामग्लुंबाय थाबाबो जायाब्रा बेसेबांनो धल दामग्लुगोन बेसेबांनो फोसावगोन एसेबांनो प्रमोट जागोन एसेबांनो बांसिनसो भाइरेल जानाय ओंखारबाय थागोन बेनिखायनो सिरि सिरि था नांगौबा बुजाय बेनिफ्राय गार दावराव खालामबाय थागोन नों जियानो बुङा मानो फाइन होनांसिगोन फाइन होनांगौ औ बेसेबां 50,000 आरो थाइसे आच्छा नोंसोर मा खोथाखौ रायलायखाबाय नामा औ दे 50,000 रांखौ आं नोंसोरनो भिगाव होगोन आं नाथाय आंनि फिसाजोनि खोथायाल' दावराव दावसि गामिनि बाहेरायाव ओंखारनांगौबा खोथाया गाज्रि जागोन आं केस होजोबगोन नोंसोरनि सायाव अप्रिबेटि थौदो नोंसोर आंनि फिसाजोनि सायाव आखाइ होदों नामा मानो होनांगौ जाखो होआखै अब्लाबो नोंसोरनि सायाव केस होगोन आं नायबायल' था बिराद दादागिरि फैसा एसेल'खौ लानानै नेक्स्ट इलेक्सनाव बिनो भट होआ जों होआ बिनो भट फैसा थाखा थानायखाय जों बायदि गामिनि मानसिफोरखौ मानसि नङि बायदि खालामदों बियो नेक्स्ट इलेक्सनाव बिनो रावबो भट दाहो आच्छा अप्रिबेटि हाग्रा बारियाव मा खालामहै मारनायमोन नों खिनो थांदोंमोन खिनो ना हासुनो खिनो आरो बै सेंग्राया सोरमोन जोंनि स्कुलनिमोन थगायदों नामा आंखौ खिनो थांदोंमोन होननानै नंगौ आबा खिनोसो थांदोंमोन दिनैनिफ्राय रावजोंबो सेंग्राफोरजों खिनो हासुनो थांफानाङा मिथिबाय जागोन दे आफा नोंखौ सब समावबो आं बासायनो फैबाय थानो हायाना जागोन दे आफा बे खोथाखौ दिनैनिफ्राय मोजाङै गोसोआव लाखि जागोन दे आफा ओइ नारजि बुदां नोंहा फिसाजोनि सायाव इसेबो जेबो साननाय गैमारला ना फिसाजोआ माबायदि थासारियाव दङ बेखौ इसेबो उदिस लानो गोसो गैमारला नामा नोंलाय माबायदि बिफा नोंलाय हा नारजि बुदां माने इसेबां अख्रा जाखो नोंलाय नोंहा नागिरहैया थां आं गाबोन गुवाहाटियाव थांगोन आंखौ जेबो बादाबो होनो मोना जुदि बादा होबाय ना नांलायनाबाबो बुलायनाबाबो नाहैगोन आङो आंनि फिसाजोखौ जेरावखि थाहैया मानो आंनि फिसाजोखौ नागिरनानै लानानै फैगोन आं गोदोबो नोङो जेबो थाल लायाखै गावनि फिसाजोखौ दाबो जेबो थाल लानो गोसो जायाना नोङो था नों बेवहायनो कन्थ मुराफोर बायदि सिरिनो देनां फिसाजोआल' माबा मोनसे जाबाथाय आंनि फिसाजो होननानै बुंनोबो मोना नों मा खालामो गावबागाव खालामबाय थां आंखौ जेबो बुंनाङा बुङाबो आं नोंखौ जेबो फिसाजोखौ आं हारसिंल' खांदों बारन फेदेरदोंना फेदेरखादोंमोनथ' आरो जोनोमखौ आंसो होदों आंसो खांदों फेदेरदोंना बानायनायाव नों एसे हेफाजाब होबाय आरो बेल'सो बेनिफ्रायलाय आरोलाय मा उदायबावदों नोंलाय आं आंनि फिसाजोखौ नायगिरनानै लायगोन नोंनि हेफाजाब नाङा आंनो थां आरो बे न'आव लाबोनोबो नाङा माबायदि मानसिया नोङो गावनि फिसाजोखौ एसेबो थाल लानो रोङि गावनि फिसाजोनि सायाव एसेबो अननाय गैयै मा अन्थाइ बिखा जाखो नोंलाय आफा आं नोंखौ मालाबाबो गारनानै थाङा आफा नोङो आंनि बुहुमनिख्रुइ बयनिख्रुइ मोजांसिन आफा थावगालि नारजि बुदां नोंहा नोंनि फिसाजोखौ नागिरहैया था आरो आं बे न'आवनो आंनि फिसाजोखौ लाबोफिनगोन मानो होनोब्ला बे न'आव आंहाबो मोन्थाय दं नोंनिल' मोन्थाय गैया मिथिबाय बेनिखायनो आंखौ जेबो बुंनाङा खोनादोंना खोनायाखै आयै बाहेरायाव मानसि फैदों थांगासिनो दं होननानै बुं नारजि बुदां बेफोरबायदिनो बन्थ' बायदि थाबाय था नोङो जेबो खालामनाङा समायसोगारदों नोङो बिदिनो थानो गावनि फिसाखौलाय सोरथो अनाब्रा आंबो अनो नाथाय बे फिसाफोरानो गावनि बिमा बिफाखौ दुखु होयोब्ला अब्ला सोरथो सहायनो हानोब्रा सोरथो सहायनो हानो बेबो एसेबां उन्दै बैसोआव आंनि फोरोंनायाव आंनि गियान होनायावलाय मा खहा जाखो मानि आंखाल दंमोन दिनै आंनि फिसाजोआ बेफोरबायदि डिसिसन लाबाय जाय फिसाजोखौ आंबो मोजां गियान होबोदोंमोन दिनै हरखाबनो खारलांबाय अब्ला आंखौसो दुसिनांगौ जाखो ना गावनि फिसाजोखौसो जियानो जाया मानो बे बाराव आं निमाहा होनो हाया फै सिङाव फै नांथ'लायला दे माबा मोनसे खबर होनायसो फैदोंमोन जों मा खबरहाय माबाहाय नोंसानि फिसाजोआ जोंहानाव थांदोंमोन हराव नोंसानाव थांदोंमोन नाथाय मानो माने आं लामायाव लोगो मोनदोंमोन एम' राजाजों बेखौ आरोना बेवहायनो आं एसे दाउट जाखादोंमोन आरो बिसोरो बहाबाफोर थांखुमानो नागिरदों होननानै ओमफ्राय आं जोंहानि न'आव लिंनानै लानानै थांदोंमोन ओमफ्राय जोंहानि न'आव लांनानै आं बिसोरखौ ओंखाम ओंख्रि जाहोनानै
फुथुबाय आङो ओमफ्राय हरावनो मा सानखोथाय मानसिफ्रा गोमानानै थाबाय मा अब्लाबो नोंसोरो आंनो खोन्थाहरनो हायासै आरो आंनोथ' खोन्थाहरनो हायोमोन ना जोङो फुङाव खोन्थाहरनोसै सानबाय खोथाया हरावबा दावराव दावसिबो जागोन नामा साननानै दा बेफोरबायदि रायलायनायखौनो खोना माखो गथ'फोरा हरावनो ओंखारनानै थांबाय जोंबो थालखौनो मोनासै माला थांखो माला माखो फुङाव सिखारबासो नुबाय मानसिफोरा न'आव गैया होननानै अब्लाबोथ' नोंसोर खोन्थाहरनो हायोमोन ना हरावनो सासे सेंग्रा आरो सासे सिख्लाया ओंखारलांनायखौ नोंसोर नुनानै मानो खोन्थाहरासै सानस्रि नोंबोथ' सासे फिसाजोनि बिमा ना नोंनि फिसाजोआ गोमाबा नों माबायदि मोनगौमोन माबायदि मोनगौमोन नोङो हराव खोन्थाहरनाय मोनब्ला दिनै फिसाजोआ आंनि न'खरनिफ्राय गोजान जानो हानाय नङामोन ना मानो खोन्थाहरासै नोंसोरलाय मा जादों मा दावराव दावसि एमाव राजाजों फावगालिजों बिसोरनि न'आव दंहैयोमोननो अब्लाबो बिसोर खोन्थाहरासै आरो आंनो नोंसानि न'आव दंहैयोमोन माने माबालै गथ'फोरखौ लामायाव लोगो मोनना सोमसिया लानानै थांदोंमोन न'आव ओमफ्राय ओंखाम ओंख्रि जाहोबाय जोंबो फुङाव खोन्थाहरगोन नोंसोरनो होननानै उन्दुनो होथ'बाय दा बेवहायनो गथ'फोरा हराव मा सानखो खारलांबाय अब्लालाय मानोथो खोन्थाहरासै जोंनोलाय बेखौनोथ' आंबो होनदों मानो खोन्थाहरासै होननानै खोन्थाहरबा मा जायोमोन सानै सेंग्रा सिख्लाफ्रालाय हराव खारखुमा लांनायालाय नोंसोरखौ नेबाय थागोन नामा माला चान्स मोनगोन बेखौसो नायखुमानानै बिसोर नोंसोरनि न'निफ्राय ओंखारलांबाय खमसे खमथ' खोन्थानो हायोमोन ना नोङो जोंनो फन खालामनानै अब्लानो जों लोगो लोगो लायगौमोन ना जोंनि फिसाजोखौ बहा बुजिनो जोंनि दुखुखौ बहा बुजिनो जेब्ला नोंनि फिसाजो जोंलारिया गोमागोन ना अब्लासो बुजिगोन जेब्ला बै समाव गोमादोंमोन गोसोआव दङ गुवाहाटियाव लायलायलायनाया अब्ला माबायदि बेरखांदोंमोन नोंसोरनि गोसोआव बिदिनो जोंनि गोसोआबो बिदिनो जादों मिथिबाय नोंसोरखौ एभ्रि मोमेन्टआव जों हेफाजाब होबोबाय गासिबो दुखु सुखुआव नोंसोरखौ जों हेफाजाब होबोबाय दिनै जोंनि फिसाजोनि खेत्रआव नोंसोर जेबो खोन्थाहरासै ना माबायदि मानसि नोंसोर जुदि आंनि फिसाजोआ माबा मोनसे जायोना नोंसोरखौ गारनायाव गैया सामस्रि आरो सन्थला नोंसोरखौ आं मालाबाबो गारा जोंथ' हगार हराखैलै बिसोरखौ थां होननानै मानसिफ्रा हरावसो खारखुमा लांदोंब्रा बेवहायलाय जोंलाय माथो खालामबावनो सिरि था नोङो सन्थला दिनै आंनि फिसाजोआ आंनि लोगोआव गैया नाथाय नोंसिनि लोगोआव दङ नोंसोरलाय मा बुजिनो आंनि फिसाजोआ गोमाबाय आंसो दुखु जादों नोंसोरथ' दुखु जायाखै बिदि नङालै दुखु जानायखायनोथ' खोन्थानो फैदों हरावनो खोन्थाहरगौमोन नोंसोरो इसेबां गोबाव नेयामोन नोंसोरो मा थिक नोंसोरसो हगार हरखुमायाखैथ' बिदि नङा हापां गसाय बिदि नंथारालै जों थिनहरथाराखै जोंबो गोबां बुजायदों नाथाय गावसोरनो अख्राथार बुंबावबायसो सैथो मोजां मोनलायनायखौ हेंथा दाहो होननानै गाबगु फुगुसो जाबावबाय गथ'फोरा बिदि होननानै नोंसोर हगार हरबाय आरोना सामस्रि नोङो गावनि थार गोसो थोलायनायखौ मोनाखै होननानै मा बिसोरनि मोजां मोनलायनायखौ हेफाजाब होबाय आरोना बिदि नङालै नों गोरोन्थि बुजिबाय हापां आं जेबो मिथिया आं खालि बेखौल' मिथियो आंनि फिसाजोआ जुदि मोजाङै मोजां बे न'आव फैफिना आंनि फिसाजोखौ नागिरनानै मोना अब्ला आं समायखिरा लायो नोंसोरखौ आं गारा ओंखारलां आंनि न'निफ्राय ओंखारलां नारजि दस्ति आंखौ गाज्रि मोननांलालै जोंनि थांखिया नोंसोरखौ दुखु होनायनि नंथारामोन बे बाराव आं हापांजोंसो लोगो मानो होनोब्ला नोंसोरो कल खालामनानै खोन्थाहरनांगौमोन सामस्रि माथो जोंनिसो दाय हमजोब्बायलै बेलाय जाखानांगौ खोथाखा जोंखौनो दाय हमाबालाय सोरखौथ' हमबावनो आरो आंहाबो बिथिंसो जानो जाबाय आलाय माथो खालामबावनो हापांखौबो दुसिना लाब गैया बेबो सासे फिसाजोनि बिमा आंहाबो सासे फिसाजो दङ माथो हापांनि जायगायाव थानायमोनब्ला आंबो बिदिनो होनगौमोन आंथ' दा सानो फावगालि फिसाया जेरावखि गैया मानो मोजाङैनो थाथोंसै होननानै थौदे थांनोसै माथो खालामबावनो दायखौ जोंनावनो हगारबाय जेब्ला थौदे दखानाव थांनोसै थौदे हांगारिनि खबर मोनदों ना मोनाखै मानो नांगौ नोंनोलाय आरो हांगारिनि खबर मोनबा मालाय आं नोंनो होगोन आरो माथो बे न'खरनि जावैसोना आं मायनियावलाय गेवलां मेगनजोंनो सिमां नुबाय थादों माथो नोंलाय उन्दुनानै नुनाय सिमाङा मालाबाबो जाफुङा मेगन बेखेवनानै नुनाय सिमाङासो जाफुङो नों बांद्राय बुंथारोलै दानो खुगाखौ मुथेनानै होफिनगोनलै आइया थिनहरनायखायसो नोंनि खुगानि माबाखौ बख'नानै होबाय आं जिखौ
जेबो नङालै मोजां मोनलायनायाव माखौथो गिनांगौ गोसो थोलायनायाव नों रायलायबाय थाला आं ओरै बहा थांखोलै गथ'आ माहाजोननि फिसाजो गोसो थोनायाबो इसेबां गोरलै नङाथ' बेबो एमएलए लाइननि फिसाजोखौसो गोसो थोबावदों आमला माला मानसिनि फिसाजो गोसो थोआखैथ' आं मालायफोरबायदि सिख्लानो फैसा होनानै सिख्लानि उन खारफागा नङा आं उल्था आंनि खिथु खिथुसो सिख्लाफोरखौ खारफा होगोन आं देनां अरे सोर खेवना होखो बिनि खुगाखौ सोर खेवनानै होखो नोंनि खुगानि जिखौ हा हांगारि माब्रै दं नोंनोलाय मानो नांगौ हांगारि फिसा न' सिङाव थां रा हांगारि आंनि गोसोनि खोथाखौ खोनासं आं नोंनि थाखाय गासिबो सहायगोन गासैखौबो नोंनि थाखाय नरकपुरियावबो थांगोन ओइ अफ्रि बेटि आं न' सिङाव मा होनदों नों अफ्रि बेटिनि थाखाय नों नरकपुरियाव थांगोन दे आं नोंखौ दिनै नरकपुरियावनो हगार हरगोन नों नरकपुरियाव थांनो ना दे थां नोङो दिनै गोसो खुसियै नरकपुरियाव हगार हरगोन आं नोंखौ दिनै बिहावसालाय माइसोरा खराब्रा गोलाब बिहावसो आंखौ बुसिगोन नामालाय आंनि न'आव फैनानै आंनि सिलायाव आगान होनानै आंनि सेरावनो आंनि फिसाजोखौ नों एदावग्रा आयाव मिनिबावदोंसो ना नों आच्छा बिदिसो बावना नै एबार आंनि फिसाजोखौ गोसोगा आंनि फिसाजोखौ बोरै मोनदों दा मस्लाखौ बोरै मोनदों मा खुगानिफ्राय राव गैला नामा साला अमा राजानि फिसाजो गोसो थोनो फैग्रा ओरैनो मानसिया मा जानानै दंखायो आरोबाव रागा फोजोंफैग्रा आंखौ मानसिखौलाय मा खालामखो नोंलाय बुथारखो ना माखो माथो मानसियालाय बोरैबा जाजोब्बाय थोयाखै बियो मानो बिदि खालामनांगौ जाखो बुयमालाय एफा बुनांगौ जाबाय अनदोंबा बानानै लायथां आयो मानो बिदि बुनांगौ दिरुङा बख'नानै होदो आं मा खालामनांगौ खालामगोन गाबागाव मा खालामो खालामबाय थां मानो बिदि बुनांगौ जाखो